मा लिरदों? WNE1 नायदो पेन्सिल लांदो मा लिरा मिसालाय? नाय वाव जाजोबदों। बिलाय बेखौ सारकोल बेखौ सारकोल बेखौ नायाखैनो माथो मिसा। नायाखैना बेखौसो नायदों। फिंगार सारकोल वाव माथो जाजोबनाय सनालि नालाय। वाव बिलाय माथो 1 जायाखै? जायाखैना 8 सो जायोमोन नों 7 सो लिरदों। 1 2 3 4 5 6 7 8 सो जायो। माथो 7 लिरा नोंलाय? नै 1 2 3 4 5 6 7 8 सनालिनि स्कुलनि खाथा बियो। बिसिमल' मा खालामखो आं नायना लिरदो बा दे लिरदो जल्दि लिरनानै आं स्कुलाव थांसै। दा मिसा लिरबा मोजां लिरदो। बिदिनो बिलाय रेडि जाबाय जोंना सनालिया स्कुल थांनो। हाय लोगोफोर खुलुमबाय गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन। लोगोफोर थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय आंजों लोगोसे फैफाबाय थादो नोंसोरबो जे आं दिनै मा खालामो नायलांबाय थादो। थौदो होमबा लोगोफोर। नै लोगोफोर आंना दुन्दिया मोनजाथारसै। मोनजाबाय एसे नांबावगौ देरनो। थाबखौनो जौआ आरोना नै दाबो जौआ लाफायाबो। नालाय नैबे जायगाखौ माबायदि बानायदों लोगोफोर रेक्सा खुरनानै। सामब्राम बिलाइफ्रानो जाजोब्बायसो। जाख'नोसो हाला आरोना हारसिं नालाय। बरियासो जाखाबाय आरो दुन्दियानि। एसे देरबावबा फुख्ल'नांसिगोन। बिबारा बरियासो बारलायबाय। नै बिनिखौ नायलाय बेयाव साबसिन बारदों। वाव माथो नैबेयावबो दंमोनलाय नै। आइ नै बेबो फान्थाव थायफिनलायबाय नै लोगोफोर फान्थावा थायलायबाय मेल्लानो गोरलै आरो नैबेनाबो थायफिनलायबाय। ख्रि थायलायबाय आरोना लोगोफोर। जाबाबो जाथ्र'हाला ओरैबायदि थायदोंना लोगोफोर फिथाइया माने जाबाबो जाथ्र'हाया आरोना। ओमफ्राय आं फान्थावखौ बांद्राय जानो बायो लोगोफोर। माने इन्ट्रेस्ट मोना आरोना। बांसिन आङो सावनानै जानो मोजां मोनो। ओमफ्राय एवबाबो आङो जानो बायो। ओमफ्राय ओंख्रि संबाबो आरोना लाब्राफ्राव होबा जेबो नङा माने बोखारनानै गारनो हायो नालाय मोजां मोना आरोना जानो। आङो फान्थावखौहाय बाथोनल' मोजां मोनो। ओमफ्राय दाहाय आङो माइरं जावनांगौ दं आरोना लोगोफोर। माइरं जावनानै लाग्रोसै ओमफ्राय दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन। माइरं जावनानै लाग्रोसै लोगोफोर। जावनायानो माने एसेल'सै आरो बेखायनो जावना दोनखानोसै। जावखांबाय लोगोफोर बाल्थिंसे जाबाय नै जावखांग'नो हाबाय सान्थिनो। जावनानै लाखाबाय नालाय एबार सान्थि जाबाय आरोना आरामसे हानैल' जानो हाबाय। ओंखाम ओंख्रि संसै एबार। माखौबा गिखोथाय माखौ गिखो फावसायबोलायलायो आरो गिनाया गावनो।
Master mako bodo mako gila. Cepat gila mata. Acha berbalik kelam deh kun kijeng nih guna. Begitu sih kijeng ada na. Fai, pijak, come, pijak. Sini ya bekun juga. Fai naik ni fai. Fai bab nan naik sudah. Ikut kita ada neng. Kita apa? Jelai mulai thalai. Hari yang langgan tu deh, makun kita. Fai bawa aja gikuah. Besilam naik kunjak seberar nabi. Pida. Sisi malah pida. Dekai hiba begitu kala. Foto dong payar nane. Sana. Sungguh jangan pijang nih malah. Kap deh. Sing nào nuôi cái thằng ta cái gì đi vào thằng à bà bắp lại sẽ đừng thằng thằng à man mày làm gì lại ơi thằng à út lên Kili nama bisa lihat rasa kisah kerja bisa. Jangan nonton. Nih kisah apa? Nih jahai engkam jahai bedor jahai bedegri jahai. Ada bini saya vaksin henai nenga. Saya vaksin henai aku lihat kerja bisa nuh ini. Lagi jangan tu bini hati lah fai. Ya jadi deh. Season biar season deh. Si muzang gili ya nabi ya mani orla bayar nih bisa ini ya. Gini lu gini ya, dia biar katar langsung, tanga, kan udah, tanga, kesami, lihat terasa nafs ini puka kuaya, mau bemar haba bemar, nah hornai ya tangga yang lain haba. Bayar nabi nih, bisa mani letra petra zajeber, bisa ima pra mani letra kubu zajeber na, kakak zala jebenar letra, kayaknya bayar na begini. 2,000 years later. Lwgwpwr आमफ्राय दा आङो मानि मार्केटावहाय फैदोंमोन आरोना मानि कन्ट्रलावहाय माइरं लांनो फैदोंमोन आङो बिनिफ्राय ओमफ्राय आं दा लाखांनानै न'आव थांगासिनो दं आरोना माइरं लानायखौ भिडिअ खालामासै लोगोफोर मानसिफोरबो मेरलामोन नालाय ओमफ्राय बोरैबा मोनो खालामनो लाजियोबो नालाय स' ओमफ्राय दा मार्केट मोनफैनायखाय भिडिअ खालामबाय आरोना आङो थुदो होमबा लोगोफोर न'आव थांग्रोनोसै दिनै हाथाय दिन ना लोगोफोर माने दिनै मा होनो बाजार दिनखाय माने पुरा मानसिफोर आरोना आरो क्रिसमासथ' सफैगौ नोंसोरथ' मिन्थिखायो लोगोफोर क्रिसमासनि थाखायबो ओरैबायदि भिर आरोना मानसिफ्रा बिदिनो जिनिस बायदिसिना बायदों क्रिसमासनि शपिं खालामदों आरोना थ' होमबा लोगोफोर न'आव थांग्रोनोसै ঝগড়া হয়েছে নাকি রে এখানে পুলিশের লগেই ঝগড়া হয়েছে
মার খাবি ওই বেশি বেশি কথা কইলে পরে মেলা এখনো শেষ হয় না আজকে এমনি বাজার দিন পুরো ট্রাফিক বলে ঝগড়া